रनजित बसुमतारिया सासे एनडिपिनिफ्राय बिथाङा इएमबो जाबाय। मुंख्लंनि न'खरनि मानसिफ्रा साख्रि बहा मोनखो आरो सोर मोनफेरखो बिथां रनजित बसुमतारियानो आंनि सोंनाय दं। बर' हारिनि थाखाय बिथांमोना मुंख्लं जादों, थैदों, जिउ होदों। केसो मारिगोन ना गथ' गथायसो फोरोंलांगोन ना न'खरसो खुंलांगोन? जों माजों मा सोलिनो, जों मा जानांगौ? फिननायखौ होआबा जोङो हयथ' जोङो अयथासारबो खालामलांफिननांगौ जाना फैगोन। थियारिफोरा सान्थि सुक्ति होननानै जोंनि गेजेरावहाय फोसावजानाय आरो बे बाथ्राया ओंखारबाय थादों। ग्रेसिया मैयानि दिनावहाय बुंदों बिसोरो एप्रुभा जाबाय होननानै बुंदों, खिन्थु एप्रुभा जाबायबा माला होगोन, लासै लासै होलांगोन बेफोरबायदि खोथाखौ होनदों। आं बावहाय बेखौ बुंनो लुबैबावदों, दाजाबफानो लुबैबावदों, जिहेतु जोंनि मुंख्लं खोथायै खोथा दिनै एक्स बिएलटिफ्रा दिनै मर्टिएस्टम बानायदों। दिनैनि दिनाव 2 बोसोर खावसे जालांबाय। जोंनिनो डिपुटि चिफ दङ एनडिएफबि आफादनि, इएम दङ, एमसिएलए दङ, बा सोरबा दङ। बिथांमोना मा बै जायफ्रा मुंख्लं जानाय बिसोरखौ जेबो सनमान होनो गोसो गैला नामा? आरो बिथांमोननि मुङावहाय जेनेरेलि जमायै मोनसेथ' हाया, जमायैनो मोनसे जायगायाव थिनो मर्टिएस्टम खालामनो हाया नामा? बा बिनि बाजेट लानो हाया नामा? बा बावहाय बुंजाथावथाव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार बिथाङा मानो बिनि बारै जेबो डिसिसन लायाखै? मर्टिएस जानानै थांबाय गोबांनो बर' रायजो राजाफोर, दिनै पाब्लिकफोराबो दिनै गावथारजादों एनडिएफबिनि नामाव। मानो लुनो हाया? खार'ना मा जाहोन दं? बिनि आन्दोआव मा दं? आंनि सोंथिया बे, माला बानायगोन मर्टिएस्टमखौ आरो बबे जायगायाव बानायगोन? रनजित बसुमतारिया एफाराब गिदिर खोथा बुंबाय थायो, आफादनि खोथा गिदिर खोथा बुङो। गबिन्द सारमोना दिनै एफाराब गिदिर खोथा बुङो, मानो बानायनो हाफेराखै? माबे जायगायाव लुफेरदों? चिराङाव लुगोन ना क'क्राझार लुगोन ना बाक्सा बायदियाव लुगोन? मोनसे बानायनानै हो। जोंनि एनडिएफबिनि नांनायखौ खुनसेयावनो फोजोबनो सानदों नामा? बिदि सानदोंबा गोरोन्थि जागोन बे, आं बेखौ बुंखादों। मानो होननानै बुङोबा जोंनि जा नांनाय जेनेरेसन टु जेनेरेसन मोननांगोन आरो मोनथिलांनांगोन। जोंनि नांनाया ओरैनो नङा। जायफ्रा मुंख्लं जानानै थैना थांबाय बिथांमोनखौ दिनै गोसोखांनांगोन। बिनि नामावनो दिनैसिमबो मर्टिएस्टम लुनायनि जेनेरेलि मर्टिएस्टम लुनायनि जेबो गोसोखाङाखै बे सरकारा। प्रमद बर'आथ' गोसोखांखाया। आरो बे डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी फेरेंगानो बिराद गिदिर खोथा होनना बुङो, बेफोरनि खोथा जेबो मालाबाबो गोसोखाङा। थैबाय जोब्बाय बिदिब्ला जानाय नङा, बिदि जानाय नङा आरोखि। दिनै नांदों गाबोन थैगोन बिदिसो जानाय नङा। दिनै नांदों गाबोनबो थैगोन। जुग जायफ्रा दिनै जोनोम मोनाखै, जाय गथ'फ्रा दिनै बिमानि उदैयाव दं, बैफोर गथ'आबो मोनथिलांनांगोन जोंनि एनडिएफबिनि नांनायखौ। आरो बे मर्टिएस्टमखौ लुनायनि जाहोनाबो बेनो जे जेनेरेसन जायफ्रा दिनै जोनोम जायाखै बेफोरो मोनथिलांनायनि थाखायसो लुहोनो थिनबाय थादों। दिनै जुदि बेखौ लुवाबा एनडिएफबिनि नांनायनि हिस्ट'रियानो बेवहायनो जोब्बाय। बिथाङा रनजित बसुमतारिया सासे एनडिएफबि, दिनै एनडिएफबिनिफ्राय बिथाङा इएमबो जाबाय। मा बुंबावदों? मोनफ्रोमबो मुंख्लं न'खरनि मानसिफोरनो साख्रिखौ होगोन होननानै। खिन्थु दिनैनि दिनाव माथो मुंख्लंनि न'खरनि मानसिफ्रा साख्रि बहा मोनखो आरो सोर मोनफेरखो बिथां रनजित बसुमतारियानो आंनि सोंनाय बे। आरो नोंथाङा होनो हामारगोन ना रनजित बसुमतारि? नोंनि सोरनि सरकारा होनो हाथारगोन ना हाथारा? मानोथो दिनैनि दिनाव रनजित बसुमतारिया एफा गिदिर खोथा बुंनानै मानोथो दिनैलाय दाखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे मुंख्लं न'खरफ्रा दिनै मानो जमा जानो गोनां जाखो? बिथांमोना मोनसे मा खालामदों? कमिटि दादों 5 लाखनि खोथा। बिथांमोना 5 लाखनि थाखाय थैयाखै। बर' हारिनि थाखाय बिथांमोना मुंख्लं जादों, थैदों, जिउ होदों। दिनै बिथांनि जिउ गारनायाव रनजित बसुमतारिया इएम जादों। बियो बिथांमोनखौ दिनै बियो असनमान खालामदों। बियो दिनै साख्रि होगोन होननानै दिनैसिमबो होआखै। आं आरो फिन खनसे दामनानै होबावदों
रन्जित बसुमतारिया खोनासं नोंथाङा एफाराब गिदिर गिदिर खोथा बुंबाय थानाया जानाय नङा नोंथाङा जादों होननानै बुंदोंब्ला बे NDFBनि जाखिनि थैनाय आरो बर' रायजो राजानि बुख्रुब जानाय बावहायसो बियो दिनैहाय EM जादों नङाला थैनोबो जाया बियो आं नोंथांमोननो खनसे दामना होबावगोन बियो मा समाव बुंदों बियो गाव थाल गैया बियो मानो बुंखो दिनै 2 बोसोर खावसे थांबाय सरखार दानाया EM जानानै थानाया मानो होनो हायाखै दिनैसिमबो होनो हायाखै मैयाहाय मोनसे उदालगुरियाव मोनसे मिटिं जादों बावहाय 4 लाखनि खोथा जायफ्रा मोनाखै बेफोरनि खोथाबो सावरायलायदों आरो बावहाय जों नुनो मोनदों NDFBनि गेजेराव दैदेनगिरिफोरा मानो लिंहराखै धीरेन बर'नि ग्रुपनि मानसिफोरखौ मानो एटेन्ड खालामनो हायाखै मैया आंहा बुंनांगौ सोंनांगौ आद्रा थाबावदों होननानै साननानै दं आरोखि आरो ओंखायनो आं बुंबावगोन दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथां फेरेंगा EM रन्जित बसुमतारि नोंथाङा जेरैबायदि खोथा बुंदों इमिडियेटनो जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननो साख्रिखौ होनायखौ खालामनाया मोजां होननानै आं सानो सरकारा जे मोनसे बिथांखि लादों फिन रोदोमखांफिन मैयानि मिटिङा फिन रोदोमखाङानो लिड लादों बेफोरबायदि जोंहा गोबांनो दाबाय हमनानै ला क'क्राझारावबो खनसे मिटिं जादों धालिगावबो जादों ओमफ्राय बिदिनो जों BTCआव फिसानो बिराद मिटिं जाबाय जानानै दिनै बेफोरबायदि ससाइटियाव दामफोर सोलोंनायनो गारि ड्राइभारनो माबा माबि अमा आसनि फिसा बिराद हरदों होनना बुंदों माला होखो दिनैसिमबोथ' गैया माथो बे फिन रोदोमखाङा मैया दाखालिसो जानाय बियो दाब्रबनाय बियो बावहायबो मोसौ फिसिनायनिनो बेरे फिसिनायनिनो थिगै आसे बेफोरखौबो होजोबनो हायोब्ला मोजां खिन्थु बिनि सिगांबोथ' मोनसे धालिगाव बायदियावहायनो मोनसे मिटिं जादोंमोन बा बेग फिसा हरलायदों बिसोरो दिनैसिमबो गैया बिनि माबाया जेबो जायाखै आं सानो ओंखायनो मैयानि जिखिनि फिन रोदोमखां ससाइटि NGO बायदि बेबो सोरबा सासे व्यक्तिनि बायदि लाबालाबनि थाखायसो खालामदों होननानै आं सानो खारन बैबाराव जोंनो होदों बेफोरबायदियाखौ धालिगाव बायदि खालामदों बेफोरो जेबो प्रुफ गैया बेफोरो जाफेराखै सोरबा मोनदों नामा NDFBनि गथ'फ्रा बावहाय थाग्राफ्रा क'क्राझारावबोथ' जादों बावहाय 4 फेक्सननि गथ'फोर दङ बिथांमोनानोथ' गासैबो डकुमेन्टस हरजोबदों गैया जायाखै ओंखायनो आं सानो बे फिसा बा मा होननानै बुङो बे फिन रोदोमखां NGO बायदि दानाय बेबो जानाय नङा होननानै आं सानो लोगोसे जोंना बुंनांगौआ बेल'नो जोंना जेनाखि NDFBखौ लानानै एकर्डआ जाबाय एकर्ड जानायजों लोगोसे रिहाबिलिटेसन जायखौ होनना बुङो रिहाबिलिटेसन बेखौ इन्डिया गभर्नमेन्टआ होदों मानो होनना बुङोबा NDFBआ जेबो गैयै हिसाबै जेबो हा हु ना माबा मोनसे केस गासैजोंबो भुगिजोबजानाय हिसाबै बे 4 लाखजोंनो माने गावखौ जेन'बा माबा मोनसे बेफार फालांगि मावनानै जाथों होननानै बे जिनिसखौ होनाय दिनैसिम होदोंब्लाबो माखासे मोननाय माखासे मोनै जोङो 4 फेक्सनजों दिनै मोनै गोजा जोङो ज' जानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो जों बुंबावो BTR एकर्डनि सायाव BTR एकर्डखौ जोङो मानियो सनमानबो होयो मानो होनना बुङोबा NDFBनि गेजेरजों जानानै फैनाय हिसाबै नाथाय जों सनमान होनायजों लोगोसे जायफोरा सालायदों बिसोरबो जोंखौ सनमान होनो रोंनांगोन आरो बेजों लोगोसे आं बुंबावो जानाखि साख्रिखौ सोदों जेनाखि जेन'बा गोदो समाव जेन'बा BTC एकर्डबो जानानै फैदों BTC एकर्ड जानायजों लोगोसे एक्स-बेल्टिफ्रा साख्रिखौ सोदों पार्मानेन्ट साख्रिखौ सोदों नाथाय पुलिस मिलिटारियावसो सोदों आरो जानाखि जेन'बा बैसो अबस्था जाजोबाखै बारजोबदों जेन'बा लायैफोरखौ गावसोरजों राजनितिखौ लाफा मालाय मानसि बानायजोबदों जोंनि NDFBनि एकर्डआव BTR एकर्डआव मा खालामदों NGOआवसो सोदों NGOजों मा बिसि फिसासो जानो ना गावसो जेन'बा सोलिनो बा गथ' गथायखौसो फोरोंनो बिदिजोंथ' जाया सोनो हायोबा मोजांखौ सो आरो NGOखौ सोदोंबाबो बिसिनि दरमाखौ 20-25 हाजार हो जाहाथे माने बिथांमोनाबो सोलिनो हायो आरो केसनि बेलायावबो सानदो दिनै आंथ' एक्सटेन्डबो जानानै दं थांनाय बोसोरनिफ्राय दिनै आं कर्ट मोननै मारिनाङो नागालेण्ड मारिनाङो क'क्राझार मारिनाङो बेसे गोबावसो दिनैसिम फोजोबगोन होननानै बुंनाय बाथ्राया दासिमबो फोजोबनो हायाखै बेखायनो जोङो मोनै गोजा ज' जानानै जोङो दिनै मोनसे कमिटिबो दानाय जादों बे कमिटिनि नामखौ जों दानो होथ'वा खारन आरो जोङो नेक्स्टआव जानाखि जेसेबांनाखि जोंनिफ्राय सफैयाखै सर्ट टाइम लानाय हिसाबै बिसोरखौबो आङो खावलायहरो जाहाथे जोङो नेक्स्ट टाइमाव जेलानाखि जोङो प्रग्रामखौ लागोन प्रग्राम लानायनि सिगां जोङो
फेसबुक बा माबा मोनसेजों जोङो बेखेवहरगोन बिनि डेट थारिखखौ जोङो एसे उनाव होनोसै जोङो लिडारफोरखौ लानानै जोङो मावलांनांगौ जानानै फैगोन जों लिडारफोरखौ गासिबो मोनखांनाय मोनखाङै गासैखौबो जोंजों लोगोसे ज' जानानै जाहाथे नारसिनफालाङो सरखारनाव आं बेखौनो खावलायो लिस्टबो होदों लिस्ट होनाया बेसेबांबा गोबावसै 100 बेसेबांबा जन आंनाबो दं बेयावहाय दासिमबो आंनाबो जोबाखै आरो आं नागालेण्डनिखौ अयथासार जाबाय खनब्रै खनबा हरो नाथाय हरबाबो बिनिया दासिमबो भेरिफाइबो जायाखै होमबा जोङो मा केससो मारिगोन ना गथ' गथायसो फोरोंलांगोन ना न'खरसो खुंलांगोन जों माजों मा सोलिनो जों मा जानांगौ बेखायनो जोङो गोरायै बुङो जुदि जोंनो बे अक्ट'बरनि गेजेरावनो सेप्तेम्बरनि 5 थारिखफोरनि गेजेरावनो जोंनो फिननायखौ होनांगौ फिननायखौ होआबा जोङो हयथ' जोङो अयथासारबो खालामलांफिननांगौ जानानै फैगोन बा जोङो अबेबा धरनाबो होनांगौ जागोन बा राजा लामाबो गाथेनांगौ जानानै फैगोन आं बेखौनो बुङो जोङो बेखौनो बुंनो सानगोन दि आरो जोंनि लुगैनाय आरो जोंनि हास्थायनाया बेनोदि जेखिनि जोंहा मोनसे बाथ्राखौ जोङो खोनाबाय थादों आरो मिथिबोबाय थादों दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय दिनै 3थि एकर बिटिआर एकरा सान्ति सुक्ति होननानै जोंनि गेजेरावहाय फोसावजानाय आरो बे बाथ्राया ओंखारबाय थादों दिनै सान्ति सुक्ति होननानै बुङोब्ला गासैबो दिनैहाय बे जेलाव थानाय जोंनि जिखिनि दैदेनगिरिफोर दं केडारफोर दङ सारमोन दङ बिसोरो गनांगौखौ जोङो हास्थायो आरो बे गथारनांगोन दा बिसिबां आपडेटआव दङ बिसिबां प्रसेसआव मा जानानै दं बेखौ जोङो हिसाबै जोङो मिथिजोबा दा जोंनिफ्राय लुगैनाया बेनो बिथांमोनाबो सारमोनाबो जेन' उदां अख्राङाव फैनानै समाजनि हारिनि जाथिनि खौसेथियै मोजांथारै खामानि मावफैनो हानाय बायदि बिथांमोननोबो सुजुग आरो सुबिदाखौ जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ बिथांमोननोबो बे लामाफोरखौ होनांगौ आरो जों गजानायखौ जों लुगैदों आरो दिनै केसफोरखौबो लानानै जेन' थाबैनो बे केसफ्राबो माने सल्भ जायो आरो डिजल्भ जायो बेखौनो आङो हास्थायबाय आरो आं गोबां बाथ्राखौ आङो बुंफेरनायाव बांद्राय मोजाङै रोङा दा बेखिनिखौ आङो बुंनानै दिनैनि बे ससियेल मिडियायावहाय बे फंनैसो बाथ्राखौ बुंनानै आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय